बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। फैगौ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै तामुलपुराव जिएसपि दोलोनि आफादगिरि एमपि नब'सरनियानि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों नब'सरनिया बिथाङा फैगौ उफ्रा बिसायख'थिनि सायाव गोबां खोथा बुङो। लोगोसे बिटिसिआव बर' रावजों लोगोसे असमिया रावखौबो गिबि राव महरै जायगा होनो दाबि दैखाङो। बेरफुसार बिबुंथि लाखिनायनि थाखाय बयजोंबो मिथिजानाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बिबुंथि। थांनाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ खोमसियाव दोननानै गोबां ठिकादारफोरनि थाखा फैसाफोरखौ बाहायनानै गाव बिथांमोननो राहा लामा खालामाग्रा बिथांमोनखौ बुख्रेबथारनाय सोबख'थारनाय खामानि मावना गालांदों बुंनो हायो होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। मोनसे समनि बरपेटा जिल्ला बिएलटिनि सासे गोख्रों सोद्रोमा, बाक्सा जिल्लानि बारग' बिएलटि वेलफेयार ससाइटिनि मासिगिरि, बिपिएफ राजखान्थि हान्जानि अर्गानाइजिं सेक्रेटारि गबिन्द बसुमतारी बिथाङा थांनाय हरनि 10:50 समाव रुंसारि जायो। 1969 मायथाइयाव बै समनि बरपेटा जिल्ला, दानि बाक्सा जिल्लानि सुक्रंबारि गामियाव जोनोम मोननाय रुंसारि गबिन्द बसुमतारीया रुंसारि भरत बसुमतारीनि ब्रैथि फिसाज्ला। बिथाङा गुवाहाटीनि पान्डु कलेजाव फरायफुबाय थानाय समावनो बर' हारिनि सोमावसारनाय आफादफोरजों सोमोन्दोआव फैदोंमोन। गावनि फरायसा जिउखौ गारनानै रुंसारि गबिन्द बसुमतारी बिथाङा थांनाय 1996 मायथाइनि हाग्रामा महिलारि आरो रुंसारि बिर सिलागां दैदेननाय बिएलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानानै बर' हारिनि थाखाय गोबां हाबा मावनानै गालांबाय। तामुलपुरनि उनाव बिटिआरआव गोदान मोनसे जिल्ला जानो थांगासिनो। बिटिआरनि सिङाव थानाय बाक्सा जिल्लाखौ मोननै खालामनायनि उनाव फिन आरोबाव मोनसे जिल्लाखौ मोननै खालामनायनि थांखि। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावखौ थाबैनो गोदान जिल्ला खालामनायजों लोगोसे मडेल सहर खालामगोन आरो हा-हुनि जेंना बायदिसिना जेंनाफोरखौ सुस्रांगोन होनना खोथा होयो। बावैसो सान सिगां बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारीया बारग' एनडिपिफोरखौ 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैब्ला मानि थाखाय सोमावसारदों होनना सोंथि खालामनायनि उनाव माखासे एनडिपिनि दैदेनगिरिफोरा मिडियानि गेजेरजों गबिन्द बसुमतारीनि बिबुंथिनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बिनि सायाव गबिन्द बसुमतारीया बुङो दि दावराव दावसि खालामग्रा साथामसोआ दावहा जोबखांनायनि उनावसो सुबिदा मोननो थाखाय एनडिपिआव हाबफैनाय। बिनि गेजेराव बिबानस' आरो दि हारिमु। बिसोर सानैबो थांनाय 2014 मायथाइयावसो एनडिपिआव जयेन जादों। बिथांमोना दावहाखौनो मोनाखै, नाथाय बिथांमोनानो दिनै दुगा। जुदि हारिनि थाखाय नांमारदोंमोनब्ला मानो फैसाखौ लाखो, मानो बिसिनो हायाखै? जायफोरा मोनाखै बिसोरो दावराव खालामाखै, नाथाय जायफोरा लादों बिसोरसो दावराव खालामदों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।